खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आङो दिनै जा भिडिअखौ लाबोदों बेखौ हयथ' गोबाङानो बुंगोन जे आंहा खर' गुदुं जादों, फाग्ला जाबाय आङो, जानला मानला जेखोनो मेखोनो बखिला बायदि बेफोरबायदि आंखौ गुबुनानो कमेन्ट्स हरगोन, आं मिथिगौ बेखौ। नाथाय बेफोरबायदिखौ आं जेब्लाबो एक्सेप्ट खालामाखैमोन जे सानसे ओरैबायदिबो दिन फैगोन जि जाय दिनाव इमान सासे बुरि मानसिजों बेफोरबायदि अत्याचार खालामगोन होननानै। आसलथे गासै जाथायखौ आं नोंथांमोननो डिटेल्सआवनो बे भिडिअआव खिन्थागोन। सासे बुरि मानसि 80 बैसोनि निजिनि फिसाजोनि न'आव थांनो होननानै बियो थांदोंमोन। फिसाजोनि न'आ गावनि जि न' दंमोन बै न'निफ्राय एसे गोजानाव, माने गामि गंसे बारलांनांगौ। आरो बिनि थाखायनो बियो थाबाय थाबाय बेलासे एसे मना गंसेयाव माबाफोर एसे लानानै बियो थाबायलांबायदोंमोन। बहुद दिननिफ्राय थाङाखै होननानै फिसाजोखौ गोसोखांबाय थानानै बियो खालि फिसाजोनाव होननानै ओंखारलाङो। आरो जाय लामाखै बियो थांबायदोंमोन बै लामाखैनो सासे 23-24 बैसोनि सासे सेंग्रा गथ' जुमाय लोंनानै जुमाय फेनानै साइकेल सालायबोबाय दङ। आरो बै गथ'आ जेब्लानो बुरिखौ बेयाव नुयो, बे बुरिखौ हमनानै लामा सेराव जि फोथार बारि दंमोन बै फोथार बारियाव बुरिखौ लाना थाङो। आरो लाना थांनानै बै फोथार बारियावनो गावनि जि जघन्य गोसोनि जि साननाय बेखौ बियो जाफुंहोयो। दा बे बुरिया मा खालामबावनो, दा उपाय गैया, बियो सिखारनानै बिनिफ्राय उथिना फैनानै लासै लासै बै फिसाजोनाव थाङो। आरो बै फिसाजोआ बेखौ बिनि जि कन्डिसनखौ नुनानै बेखौ पुलिस स्टेसनाव लाना थाङो। आरो पुलिस स्टेसनाव गासै बाथ्राफोरखौ बे बुरिया खिन्थायो। पुलिसा जाय पुलिसनि सिगाङाव बे बाथ्राफोरखौ खिन्थाबाय दंमोन बियो जयैनो बेयाव मेगन मोदै रथ' रथ' ओंखारो। आरो जेब्लानो बे बाथ्राखौ ससियेल मिडियानि थ्रुयै जाथो बा सोरनिबा खुगानि थ्रुयै जाथो गामियाव जेब्ला खोनासङो, गामिनि सुबुंफोरा गासैबो माने सानस'हायै मोनसे बाथ्रा, इमान बेफोरबायदि रावबो सानफ्लाङा, इमान जोंनि सुबुंफोरा लेखायै फरायै इमान डेभेलप जाबावदो। आरो बिदि डेभेलप जानायनि उनावबो बेफोरबायदि खामानिखौ मावनायखौ रावबो एक्सेप्ट खालामा। आरो बिसोरनि जि बै सेंग्रानि न'खरनि सुबुंफोरा बिसोरथ' खोनानानैनो आसरित जे बेफोरबायदि खामानिबो सोरबा मावनो हागोन होननानै। आरो बे निउसखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनाव होनाय बायदिनो नोंथांमोना फरायनायाव नुखादो। बे निउसआ एक्सुवेलि धौलपुर होननाय राजस्थाननि। आरो बे एलाकायाव दा गासैबो खोब सिन्थायाव गोलैदो जे जों मा जुगाव आगान होफैदो। नोंथांमोना मोजाङै डिटेल्सखौ गुगोलाव नागिरबा मिन्थिगोन जे जोंनि भारताव सानफ्रोमबो पार आवार पार मिनिट बेसेबांजोन बेफोरबायदि केस जायो। आरो बे केसनि माने पार्सेन्टेजआ बांसिन नोंथांमोना नुनो मोनगोन सोरबा उन्दै बैसोनि लाइमोन बा सोरबा एसे देरफुनाय लाइमोन। नाथाय बेफोरबायदि बुरि मानसिजों जेब्लाबो रावबो एक्सेप्ट खालामाखैमोन आरो सानाखैमोन जे बेफोरबायदि सोरजोंबा जागोन होननानै। नाथाय बे निउसआ दिनै गासै राजस्थानावनो खोब दुखुनि मोनसे परिबेक जानानै दोङो। जाय जाथायखौ मोनसे मान सन्माननिबो खोथा जे राजस्थानाव ओरै सासे बुरि मानसिखौनो बिराद गेदेर मोनसे बदनाम जायो बेफोरो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आं बेफोरबायदि निउसफोरखौ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।